하네. 라시 좀 레랑이야. 샤오 사카라. I'm free, I'm free. 거 프리यावनो आरो मा जानाय बिदिजों हाय खाफाल मेंगुलायसो आं नै मा आखल दानि हिनजावफोर गावस्रा ओरैबायदि बेरायो फिसालाफोरखौ सोरनो लाहोयो सोरनोसो लाहोयो लंपेन्ट जुथा टाइ सुट गानबाबो बारग'नाय नङा ओरैबायदि अबस्था बेबायदि नोंनि फट'आ खि साइज ओरै गिदिंलायनानै खारनांगौ ओरै गिदिंनानै खारनांगौ Islah sabarब्रा बेबायदि आरोखि मा जानो बिसोरजों बेबायदि आखल दानि हिनजावफोरनि खामानिफ्रा मा जानो आरो लासिंसिं मोनलायलाङो आं सेस अबस्था खाराब बायो आं बिदिखौ नङाबा ने फिसाफोरखौ बेबायदि लाहैनि बिमाया एकदम दद्र' थानानै बायो आं नाजाथारा बेबायदिखि जाबाय बायो नै गावहा लांदां I'm free, I'm free. गावहा फ्रियावनो आरो मा जानाय बिदिजों हाय खाफाल मेंगुलायसो आं